हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटीज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो जोर आबुं बर' सावथुननि सायावहाय आपडेट्स लानानै। स' लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। लोगोफोर नोंथांमोना नायनो थाखाय नेनानै थानाय आरो सुबर्न बसुमतारी बिथांनि स्ट'री स्क्रिप्ट आरो डाइरेक्शन होनायाव दिहुनजानाय जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौहाय कमेडि किं इउट्यूब चेनेला अलरेडि आपल'ड खालामबाय लोगोफोर। नोंथांमोना जाय जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौ नायनो थाखाय नेनानै दंमोन एबा नुवाखैमोन नोंथांमोना दायो कमेडि किं इउट्यूब चेनेलावहाय थांनानै नायदो लोगोफोर। बिथांमोना अलरेडि आपल'ड खालामखाबाय आरो सोर नोंथांमोना जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौ नायखांखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर नायनानै माबायदि मोनदों। आरो जाय नोंथांमोना दायो जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौ नायखांबाय नोंथांमोना दायो पार्ट 8खौ नायनो थाखाय एक्साइटेड जाबाय जानांगौना लोगोफोर ओरैनोथ' कमेडि किं इउट्यूब चेनेला जोर आबुं बर' सावथुननि गासै पार्टफोरखौ साननै एबा सानथामनि गेजेरावनो आपल'ड खालामखायो। स' लोगोफोर नोंथांमोना साननैसो नेबानो जाबाय। आसा खालामो जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 8खौबो कमेडि किं इउट्यूब चेनेला थाबैनो एबा साननैसोनि गेजेरावनो आपल'ड खालामगोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो आगोमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौ नायनो थाखाय नेनानै दंना लोगोफोर कनकसा बर' बिथांनि स्ट'री लिरनायाव दिहुनजानाय आगोमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौ नोंथांमोना दिनै 7 रिंगा एबा गाबोनहाय नुनो हागौ लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर आगोमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौ नायनो थाखाय नेनानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो लोगोफोर। आसा खालामो बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेला आगोमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौ थाबैनो आपल'ड खालामगोन। स' लोगोफोर नोंथांमोना जाय दासिमबो जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौ नायाखै नोंथांमोना कमेडि किं इउट्यूब चेनेलावहाय थांनानै नायदो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।